खुलुमबाय। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनायजों लोगोसे गोजोन फुंबिलिनि अननाय सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनांथि खौरां लानानै फैदों। आसा खालामगोन भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। दिनैनि गिबि खौराङानो जादों आसामाव सासे साहसि आइजोआ पुलिसआ गावनि गोसो थोनाय हाबानि रादाय जाखांनाय सेंग्राखौ हमो। नगाव जिल्लानि साब इन्सपेक्टर जन्मनि राभाया गावनि जानो गोनां फिसाय राणा प्रकाखौ एरेस्ट खालामो। मोनथिनाय बादिब्ला बे एसआइ जन्मनि राभानि जानो गोनां फिसायआ राणा प्रकाशआ गोबां मानसिनो गावखौ आसामनि अएनजिसिआव साख्रि मावो होनना बुंना लायो आरो अएनजिसिआव साख्रि होगोन होनना गोबां मानसिफोरनिफ्राय कौटि थाखा रां थगायना लायो। एसआइ जन्मनि राभाया गावनि जानो गोनां फिसायआ बेफोरबायदि थगाय थसि खालामनायखौ मोनथिनानै एसआइ जन्मनि राभाया गावनो बिथांनि हेंथायै एफआइआर थिसनो। एसआइ जन्मनि राभानि एफआइआर होनायनि बिथायाव राणा प्रकाशखौ खायो। राणा प्रकाशआ दा पुलिसनि कास्टडियावसो दं। बिटिआरनि थाखाय मोनसे गेदेर खौरां। बिटिआरनि तामुलपुराव बिएसएफनि हाथियार दारिमिन बेखेवगोन। बिटिआरनि चिफ प्रमद बर', तामुलपुर जिल्ला बेंगिरि, एसपि, आसाम पुलिसनि मावख'गिरिफोर, बिएसएफ आरो पिडब्लिउडि मावफुंगिरिफोर बिथांमोनजों 9 मेआव जानो गोनां तामुलपुरआव थानाय बिएसएफनि हाथियार दारिमिन हाबाफारियाव मानगोनां मिरु नखर मन्त्रि अमित शाहया तामुलपुराव नुजाथिफैगोननि थाखाय थाग-थियारि खालामनायनि थाखाय मैया मोनसे सावरायमेल लानाय जायो। चिरां जिल्लानि बेन्दोंआव थानाय बासुगाव गेजेर गोजौ फरायसालिनि लांगोनायाव सानखान्थि आयदानि फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरा गोख्रों रावजों खुद्रिसारदों। मेट्रिक आनजादखौ माबोरै लिरगोन बेखौ लानानै गोब्राब साननो गोनां जादों। फरायसुला-फरायसुलिफोरा सानखान्थि आयदानि फोरोंगिरि मोनाब्ला मेट्रिक आनजादनि सानखान्थि आनजादखौ होआ होनना फोरमायदों। बेजों लोगोसे फरायसाफोरा खौरांआव फोरमायनाय बादिब्ला थाखो 6 निफ्राय सानखान्थि फोरोंनो फोरोंगिरि गैया, जायनि जाहोनाव आनजादआव 1, 2, 3 ल' नाम्बार मोनो होनना। प्रमद बर'आ सासे दुरबल लिडार। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि दैदेनगिरि एबा आसामनि बारग' मन्त्रि रिहन दैमारि बिथाङा इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा थांनाय 1 खावसे बोसोराव रायजोनि जेबो खामानि मावनो हायाखै होननानै रिहन दैमारि बिथाङा खौरांआव फोरमायो। लोगोसे बिथाङा बुंबावो दि प्रमद बर'आ मोनखानाय पावारखौनो पावार बाहायनो हायाखै आरो बुंथिबावदों दि इउपिपिएलआ हाग्रामा मावनाय खामानिखौसो फिथा हायो होनना सोंखारिदों। प्रमद बर' बिथांखौ रिहन दैमारिया खौरांनि गेजेरजों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। लोगो मोनबावगोन गाबोननि गुबुन मोनसे गोनांथि खौरांजों।